10 नि रिजाल्ट जों मोनखांबाय आरो दिनै 12 निबो रिजाल्ट मोनबाय जायफोरा मोजाङै उथ्रिबाय आनजादाव बयनिसिमबो कंग्रेचुलेसन थाबाय आंनिफ्राय बेस्ट विशेस थाबाय आरो दा गोबाङानो कनफ्यूज जागोन जे हायार स्टाडिजखौ जों मा खालामबा मोजां जागोन मायाव फरायबा मोजां जागोन ना आरो जोंनि लकेल एरियायाव जुदि जों नायोबा जोंनियाव गोबां बेबायदि अपसनफोर गैया जे जों गुबुन गुबुन रोखोमनि डिग्रीफोर जों फरायनो बेबायदि जोंनि अपसन गैया जोंनियाव बे जास्ट सिगांनिफ्रायनो जि ट्रेडिशनेलि सोलिबोबाय थादों आर्ट्स कमार्स साइन्स बिनि बादै एसेबां अपसन गैया होनब्लाबो दिनै नोंथांमोननि एसे कनफ्यूजनखौ क्लियार खालामनो फैदों खुलुमबाय आं रिजय दैमारि जेनेरेल मेनेजार बडलेण्ड डेभेलपमेन्ट फाउन्डेसन आरो जोङो माखासे भकेशनेल एजुकेशननि सायाव माखासे ट्रेनिंफोरखौ होबाय थादों जोंनियाव B.Voc आरो ITI बेफोरबायदि माखासे ट्रेनिंफोरखौ जों सिगांनिफ्रायनो प्रोवाइड खालामगासिनो आरो आं बे फिल्डआव प्राय 10 बोसोर जाबाय भकेशनेल एजुकेशननि सायाव भकेशनेल ट्रेनिं होबोनाया टिचिं खालामबोनाया आं प्राय 10 बोसोर जाबाय स' जों बिनि सायाव खामानि मावबोगासिनो आरो सिगां बोसोरफोराव जोंनियाव जोबोर मोजां एडमिशन जादों जों जोबोर मोजाङै क्लासफोरखौ जों प्रोवाइड खालामगासिनो ट्रेनिंफोरखौ जों प्रोवाइड खालामगासिनो थिग बेबायदियैबो देग्लायनि 2026 नि एडमिशना जोंनियाव स्टार्ट जाबाय स' नोंथांमोना जुदि अट'मबाइल टेक्न'लजि B.Voc इन अट'मबाइल टेक्न'लजि आरो B.Voc इन इलेक्ट्रिकेल सिस्टेम एन्ड मेन्टेनेन्स बे मोननै स्पेशलाइजेसन जोंनियाव दङ B.Voc बे काजिरङा इउनिभारसिटिनि आन्दाराव जायो 3 इयार्सनि बेचेलर डिग्री प्रग्राम बियो आरो अट'मबाइल टेक्न'लजियाव कमप्लिटलि गारिनि सोमोन्दै नोंसोर मोनगोन पेट्रल डिजेल LMB लाइट मटर भेहिकल हेभि मटर भेहिकल गासै टाइपनि गारिनि टेक्न'लजिनि सोमोन्दै जों बेयाव डिसकास खालामनाय जायो आरो जों माखासे एक्सट्रा ट्रेनिंफोरनि थाखाय इन्टार्नशिप ट्रेनिंफोरनि थाखाय जों एडभान्स ट्रेनिंफोरनि थाखाय माखासे गुबुन इउनिभारसिटिफोराव आरो इनस्टिट्यूट इन्डास्ट्रिफोरावबो जों ट्रेनिंनि थाखाय हरो जोंजों लोगोसे माखासे इन्डास्ट्रिफोर पार्टनार दङ माखासे इनस्टिट्यूटफोर पार्टनाराव दङ जोंजों स' बेफोराव जों हायार स्टाडिज हायार ट्रेनिंनि थाखाय जों बेफोराव हरनाय जायो स' इन्टार्नशिप ट्रेनिंफोर जों प्रोवाइड खालामो बेजों लोगोसे इलेक्ट्रिकेल सिस्टेम एन्ड मेन्टेनेन्स जोंनियाव दङ बेबो 3 इयार्सनि डिग्री जायो आन्डार काजिरङा इउनिभारसिटि बेजों लोगोसे जों ITI नि जों ट्रेनिं होगासिनो ITI आव मोननै ट्रेड दङ जोंनियाव फिटार आरो इलेक्ट्रिशियाना कारेन्टनि खामानि आरो फिटारा जाबाय मेसिननि एभ्रि काइन्ड अफ फिटिं जब टाइप्स अफ गुबुन गुबुन डिफरेन्ट टाइप्स अफ फिटिं बेखौ जों बेयाव फोरोंनाय जायो बे 2 इयार्सनि डिप्ल'मा जायो आरो बेबो सार्टिफिकेशना जोंना गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय जायो NCVT सार्टिफिकेट जायो स' सिगांनि आं भिडिअफोरावबो होनबोदों पडकास्टफोरावबो होनबोदों ITI नि सार्टिफिकेटआ बिराद मेटार खालामो स' जों जि सार्टिफिकेट प्रोवाइड खालामगासिनो ITI ट्रेनिंआव बे NCVT सार्टिफिकेट आरो बे ITI नि बयनिख्रुइ गिदिरसिन लेभेलनि सार्टिफिकेट जायो स' जों B.Voc आरो ITI जों बे मोननै B.Voc आव मोननै ट्रेनिं आरो ITI आव मोननै ट्रेनिं जों बेखौ प्रोवाइड खालामगासिनो नोंथांमोना जुदि 10 पास जाना दोङो ITI नि थाखाय 10 पास बानो जायो क्वालिफिकेशना आरो 12 नि थाखाय B.Voc नि थाखाय 12 पास क्वालिफिकेशन नांगौ जायो आरो जोंनियाव डाइरेक्ट एडमिशन मोनो जों एन्ट्रेन्स एग्जाम आरि जेबो लाया जों डाइरेक्टलि एडमिशन होयो बाट सिटआ जोबोर लिमिटेड जायो सिगांनि बोसोरफोरावथ' प्राय एडमिशन स्टार्ट खालामनाय लोगो लोगोनो उइदिन 10 डेजआवनो सिट फिलआप जाजोबदों आरो जों गोबां स्टुडेन्टफोरा वेटिंआव थानो गोनां जादों आरो जों इउनिभारसिटिखौ सिगांनिफ्रायनो गोबां जों रिक्वेस्ट खालामबाय थादोंमोन जे जोंनो सिट केपासिटिखौ बारायना होनांगौ होनना बेबायदि देग्लाय जोंनो सिट केपासिटिखौ एसे बारायना होबाय बिनि थाखाय देग्लाय जों अकल अट'मबाइलाव 35 आरो इलेक्ट्रिकेलाव 35 आरो फिटार 35 इलेक्ट्रिशियान 35 ITI आव B.Voc आव 70 आरो ITI आव 70 टटेल 140 सिटल' जोंनियाव दङ बिनि थाखाय जुदि नोंथांमोना हायार स्टाडिजखौ जुदि भकेशनेल एजुकेशनाव खालामनो सानदोंबा बे मोजां टाइम आरो नोंथांमोननि हम टाउनावनो गावनि लकेल जायगायाव उदालगुरि बायदियाव नोंथांमोना B.Voc ट्रेनिंखौ जोंनियाव खालामनो हागोन आरो जोंनियाव जों जेसेबां हायो केम्पास ट्रेनिं जायो केम्पास ट्रेनिंनि बारैबो जों माखासे हायार माबानि थाखाय ट्रेनिंनि थाखाय इन्टार्नशिप ट्रेनिंफोरनि थाखाय जि मेसिनारिफोरा जोंनियाव गैया बेफोरनि थाखाय जों माखासे इन्डास्ट्रिफोरजों जों कोलाबरेसनाव जों बेफोर ट्रेनिंफोरखौ प्रोवाइड खालामनाय जायो सिगांनि बोसोरफोरावबो गोबां स्टुडेन्टफोरा TRTC टुल्स रुम एन्ड ट्रेनिं सेन्टार गुवाहाटी बेफोराव केट ट्रेनिंफोर अट' केट इलेक्ट्रिकेल केट बेफोरबायदि माखासे एडभान्स ट्रेनिंफोरनि थाखाय थांदों स' नोंसोर जुदि जोंजों जइन जानो सानदोंबा स्क्रिनाव नम्बर दङ बेयाव फन खालामनो हागोन आरो एडमिशननि सोमोन्दै नोंथांमोना मोजाङै सोंहरनो हागोन आरो नोंथांमोना एडमिशन लाखांनायनि उनाव नोंथांमोननि गासै ट्रेनिं बे जोंनि रेसपन्सिबिलिटिस नोंथांमोननि ट्रेनिं इन्टार्नशिप ट्रेनिं आरो सुपारभाइजार लाइसेन्सफोर जानो हागौ इलेक्ट्रिकेलनि थाखाय नोंथांमोननि एग्जाम रिजाल्ट प्लेसमेन्ट जों गासैयावबो जों नोंसोरखौ सापर्ट होगोन स' जुदि 12 पास जानानै बा मेट्रिक पास जानानै गावनि फार्दार स्टाडिसखौ हायार एजुकेशनखौ जुदि भकेशनेल एजुकेशनाव खालामनो सानदोंबा नोंथांमोना डेफिनेटलि फन खालामहरनो हागोन आरो उदालगुरियाव जोंनि अफिस दङ BDF केम्पासाव BDF भकेशनेल इन्स्टिट्यूट बेयाव नोंथांमोना फैनानै जोंजों मोजाङै काउन्सिलिं खालामफैनो हागोन थेंक इउ